BPF दोलोआव जयनिं जाबाय UPPL सरकार गैला नालाय जयनिं जाबाय दा रायजोनि हाबा खामानि मावनांगौ जिहेतु आरो नुबाय जे नैबे BPF सरकारा 2035 सिम थांगोन गोलाव माने मोनसे परिकल्पना जिहेतु दं आरो बेखिनि समाव जोङो UPPL दोलोआव जदिव दङमोन आरो जाखिनि मावनो गोनां खामानि रायजो राजा बिथांमोननि बेखौ खोब थोजासे नङाब्लाबो जथेस्थखिनि मावबोबाय आरो जाखिनि खामानिफोर रायजोनि मावनो गोनां आद्रा थानायफोरखौ नैबे सरकाराव थाफानानै जेन जों मावलांनो हायो आरो बेनिखायनो UPPL दोलोखौ गारनानै जोङो BPF दोलोआव दिनै माने जुगदान जाबाय आरो खुब माने मोजां मोनदों मानो होनना बुङोब्ला जोङो जिहेतु NDP बेकग्राउन्डनिफ्राय फैनाय जोङो साफा साफा जोङो दैदेनगिरि आरो बिनिखायनो जि NDPनि माखासे इस्युसफोर थाबाय जोंनि केसफोर दाबो माने पेन्डिं दङ आरो बेजों लोगोसे दाबो बहुत केडार्सफोरनि NDP सोद्रोमा बिथांमोननि केसफोरा दाबो वारेन्टआव माने फैयो दा बेफोरबो बहुत खामानि मावनो गोनां थाबाय आरो गोनांथारसिन खामानि मावनो गोनांब्ला जे जोंनि NDPनि जे गायसन आफादगिरि रन्जन दैमारि सार बिथाङा दासिमहालागैबो जेलावनो दङ दा बिनिखायनो नैबे दानि सरकारनि मुरब्बि मानगोनां हाग्रामा महिलारि बिथाङा मोनसे खोथा होदों जे नैबे सरकाराव थानाय समाव जे जेलाव थानाय माखासे NDP दैदेनगिरि इनक्लुडिं रन्जन दैमारि बिथांखौ दरननायनि जि बाथ्रा आरो बेजों लोगोसे जाखिनि केसफोर बेफोरखौ उइथड्र खालामनायनि जि बाथ्रा आरो बेखौनो नोजोर होनानै बिथाङा खामानि मावलांगोननि जि मोनसे आसा होदों आरो बेखौनो जोंबो फोथायदों आरो जों जिहेतु NDP बेकग्राउन्डनिफ्राय फैनाय जोंनि संग्राम जोंनि दुखु दाहा जोंनि नांनाय जोंनि बावसोमनाय बेफोर गासैबो बाथ्राखौ सोरबा सासे संग्राम हाथियार हमनानै संग्रामजों फैनाय बे मुरब्बियासो बुजिगोन दा जोङो नुनो मोनदों जे हाग्रामा महिलारि बिथाङाबो मोनसे समाव हाथियार दैनानै बेबो संग्राम खालामनायमोन BLTनि बिथाङा सासे गोख्रों चेयारमेनमोन आरो बिनिखायनो बिथाङा जिहेतु हाथियारनि जि मोनसे संग्राम आरो बे संग्रामनि मुल्यखौ बिथाङा मोजांसिन आरो साबसिन बुजियो आरो बिनिखायनो जोंबो जिहेतु हाथियार हमनानै जि संग्राम खालामनाय आरो बिनिखायनो बै जि हाथियार हमनानै संग्रामनि बाथ्राखौ जाय मुल्यखौ बुजियो आरो बेजोंनो आखाइ हमलायलायनानै एखेलगे खामानि मावलांनांगौनि सार्थखौ सिगांग्रो दोननानै जोङो दिनै UPPLखौ गारनानै BPF दोलोआव दिनै जों जुगदान खालामबाय। आচ্ছা जिहेतु थांनाय 5 बोसोराव नोंथाङा सरकाराव दंमोन बेयाव मा कमिटमेन्टजों जे नैबे जितु NDPनि केसजों लोगोसे माखासे हाबाफारिखौ मावफुंगोन दा बेनो एक नाम्बारथ' जाहा रन्जन दैमारि सार बिथां आरो बिथांजों लोगोसे माखासे NIA आरो CBI केसाव जाय बिथांमोना कनभिक्टेड जानाय आरो बिथांमोनखौ दरननांगौनि जिथुनाखि खामानिफोर बेफोर थालांदों आरो बेबायदिनो उइथड्रल अफ केसेसफोराबो माने थाबोदों आरो बेबायदिनो रिहेबिलिटेशन्सफोराबो माने थाबोदों दा जाखिनि NDP रिलेटेड जे मेम'रेन्डाम अफ सेटेलमेन्टआव थानाय BTR एकर्डनि आरो बेफोर दफाफोरखौनो जाहाथे जोङो सरकाराव थानानै जों मावलांनो हायो आरो बेखौनो जोङो नोजोर होदों आरो बेनिखायनो थांनाय जि 5 बोसोराव खुब नारा नाथा नाजादोंमोनब्लाबो बहुतखिनि मावनो गोनां खामानि NDPनि सेंग्राफोरनि आसलते बियो खुब माने थोजासे जायाखिसै आरो बेनिखायनो नैबे सरकाराव थानानै जोङो बेफोर खामानिफोरखौ जेन मावलांनो हायो फोथायनाय मोनसे लाखिनानै